गिबि बेखौ फिननायनि सिगां आङो नोंथांमोन मिडिया ग्रुपनिसिम बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय बयनिबो जानानै आं साबायखरखौ जासिग्रोबाय। दिनै जिथुनाखि 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे जोनोम साननि जिथुनाखि फालिथाय, बे फालिथायनि हाबाफारिखौ देग्लायनि बोसोराव जोंनि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादा बेखौ फालिनायजों लोगोसे माखासे लोब्बा हाबाफारि लानानै जोङो दिनै गाजा गोमजायै फालिफुंनो थाखाय लादों। आरो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो नैबे जोंनि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिनो जिथुनाखि मावख' संग्रि लंथाइ, बेयावहाय जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय आरो रुंसारि आरो मुंख्लं बिथांमोननि जिथुनाखि बिबार बावनाय बा बिथांमोनखौ सिबिनायनि जिथुनाखि हाबाफारि, जों बेखौ मावफुंखांबाय। दा जोंहा सोलोंथाइनि सांग्रांथि मेलनिबो हाबाफारि दङ। दा बेखौ जोङो बासुगाव हायार सेकेण्डारिनिनो जौस्राङाव जोङो हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि बासुगाव ओनसोलनि सिङाव थानाय थाखो 9निफ्राय थाखो 12सिमनि जेसेबांनाखि फरायसाफोर दङ, बै फरायसाफोरखौ जोङो गासैखौबो हांख्रायनानै सोलोंथाइनि मोनसे सांग्रांथि होनो थाखाय जों माखासे गेदेमा आलासि बिथांमोनखौ जोङो लेंनानै लाबोदों। दा बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो सोलोंथाइ बिथिङावनो सांग्रांथि होनो थाखाय जोंनिनो साखाथियाव थानाय इउ एन ब्रह्म कलेजनि लेङाइ गोरायुं बिथां कुमुद नार्जारि, जों बेखौ गाहाय आलासि हिसाबै बे सांग्रांथिनि बेलायाव सांग्रांथिनि बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो बिथांखौ जों मोननो हादों। आरो लोगोसे दा जे सरकारा गोदान सोलोंथाइनि मोनसे बिखान्थि, बेखौ बाहायनायनि जिथुनाखि हाबाफारि लागासिनो दं आरो बेखौ जागायनायाव फैबाय, दा बेनि फारसेबो जोंनि गोबां फरायसाफ्रा, गोबां गारजेनफ्रा बेखौ मोजाङै मिथिया। दा बिनि सोमोन्दैबो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे सोलोंथाइ गोदान बिखान्थिखौ दिनै मोजाङै मिथिसार होनो थाखाय जोङो बिथांनि सायाव जों आसा खालामनानै बिथांखौ माने जुनिया आलासि हिसाबै जों लादों। आरो बेवहाय जोंहा माने गोग्गाथाव बाथ्राबाव, जोंनि बासुगाव ओनसोलनिनो दुलाराय बड' गुदि फोरोंगिरि आफादनि बिथां कामिनि कुमार बसुमतारी, दासान्दि लेङाइ आफादगिरि महरै, दा बिथांखौबो जोङो बे मेलनि बेखेवगिरि आलासि महरै जों मोननो हादों। आरो बेवहाय जोङो फरायसाफोरखौल' लानाय जायाखै, जोंनि बे बासुगाव गुदि बर' थुनलाइनि आफादनि बेंखनथायाव जेसेबां गामिफोर दं, बे गामिफोरनि गावबुरा, नेहाथारि, माखासे सोद्रोमाफोर आरो बे ओनसोलनि गोबां गोरों गोरा सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांमोननि गोसो थुलुंगानानै बाहागो लाफैनायनि जिथुनाखि बाहागो लाफैनाय, जों बेखौ मोननो हादों। दा बिनि थाखाय जों गोजोननाय, जोबोर गोजोननाय दं। दिनैनि बे जिथुनाखि 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे फालिथायाव बयबो जे देग्लायनि बोसोराव गाजा गोमजायै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होफैदों, आं बेखिनिनि थाखाय आफादनि जानानै बयनिसिमबो आङो गोरबोनि साबायखरखौ जासिदों। आरो 70थि ना सान, दिनै 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बेवहाय बे बासुगाव फरायसालियाव जे बेनि हाबाफारि खुंदों, सारा बे आलासि हिसाबै बाहागो लाफैनानै दिनैहाय मा बुंनो सानो? गिबियावनो आङो गासैबो बर' थुनलाइ आरो रावखौ सिबिग्रा रायजो राजानिसिम आंनि फारसेनिफ्राय दिनै जि 70थि बर' थुनलाइनि जोनोम सान, बेनि गाहाम हामलायनायखौ हरबाय। आरो दिनै बासुगाव जि गुदि बर' थुनलाइ आफादा बे जोनोम सान फालिनायावनो आंखौ गाहाय आलासि हिसाबै बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। बाहाय फोरोंगिरि, फरायसा आरो रायजो राजाजों जे सावरायनायनि खाबु होदों, बाहाय आङो गोजोननाय जासिदों। जे जोङो मिथिगौ जे थुनलाइयानो मोनसे हारिनि बे सिनस्रि, थुनलाइनि गेजेरजोंनो मोनसे हारिनि राव, हारिमु फारफ्रोमबो बिथिङा बेरखाङो। आरो जाय हारिहा थुनलाइ दं, बे हारिया थांनानै थागोन। जाय हारियाव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो हागोन, बे हारिया रावखौबो फोथांनानै लाखिनो हागोन, हारिनि सिनायथिखौबो लाखिनानै थानो हागोन। बेखिनि बाथ्राया फैयो। दा गथिखे ओंखायनो दिनै आङो बासुगाव दख'रा। जे बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद, बे बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादखौ बे जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनायनि थाखाय आं गिबियाव साबायखर जासिबाय। जोङो मिथिनो मोनदों जे बर' थुनलाइ आफादा बे जायगायावनो जोनोम मोनदों। औ, जोङो बयबो बेखौ जारिमिननिफ्राय मिथिनो मोनदों जे थांनाय 1952 मायथाइनि जे 16 नभेम्बर, बे 16 नभेम्बरावनो बे बासुगावनि जे गयबारि बाहायनो बे बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनदों होननानै जों बयबो मिथियो। आरो ओंखायनो बे जायगाया दिनै बर' थुनलाइनि जारिमिनाव बियो बिराद गिदिर सनानि हांखो बा सनानि हांखोजों लिरनानै बेयो थाबाय। आथिखालनि लाइमोनफोरखौ बर' थुनलाइयाव आफादाव थानानै खामानि मावनो थाखाय बर' थुनलाइयाव जोङो थानानै खामानि मावनांगौआ साफ्रोमबो लाइमोननिनो बिबान, जे जोङो गावनि रावनि गेजेरजों जोङो जुदि थुनलाइखौ सिबियोबा बे गावखौबो सिनायथि होनाय जागोन, हारिखौबो सिनायथि होनाय जागोन। ओंखायनो बे थुनलाइ आफादाव थानानै खामानि मावोबा बेयावनो।